Hai, खुलुमबाय आङो महेन्द्र इडुटेइनार आरो मोटिवेशन स्पिकार। फै दिनै जों जेखि साननि देरहासार जानो बाहायनाय मोनसे खान्थिनि बागै सावरायनो। गिबियाव बिथांनि जोबोद सुंद' सिनायथि। बिथाङा हंकंनि बिथाङा फावगिरि, सावथुन बिथोनगिरि, दिहुनगिरि, सानसुमै आरो मेथाइ रोजाबगिरि, हलिउडनि एक्शन हिरो आरो बिथांखौ गावनि फावआव स्टान्ट खालामनायनि थाखाय बांसिनै मोनथियो। बिथाङा हारिमुनि आइकन एबा कालचारेल आइकन। बा बिथांनि खान्थिफोरा मा बेखौ जों सावरायनो। गाव बादि जा, गाव जि मावनो इच्छा, गाव जेरैबायदि जानो इच्छा बेबायदि जालां। आरो बेबायदि जायोबा मोनसे इउनिकनेस जायो। मानो होनबा इसोरा जोंखौ इउनिकनेस एबा जुदायै बानायखाना हरदों। बेयाव गाव बायदि साननानै गावनि थांखि बायदि गावनि जि अनुभब बेजों लानानै गाव बायदि जालाङोबा मावनो लायोबा बेबायदि साबसिनै साक्सेस जायो। आरो गाव बायदि जानायाव गावनि बायदि मावनांगौ। मोजां लामाजों गावनि बायदि मावलां। गुबुनफोरा जोबोद माबा माबि बिथोन होगोन। जेरै मोनसे बाथ्रा दङ ना, लामा सेराव नांगोल जुदि सनो एबा बानायो, नांगोलखौ जे सैस्लिबो, अब्ला गोबांफोरानो थाया नैबे बोरै जादों, बेखा जादों, माबा माबि जादों बेबायदि फोरमायजोब। बेफोरखौ थाल होनो मोननाय नङा। गावनि बादियै मावलांथार। जे नैथि खान्थि। थामथि खान्थियाव होनदों बिथाङा गाव नागिरनायनि फ्रायनो सोलों एबा जा मावनो नागिरदों बेनि बागै सोलों। बेबायदि सोलोंबासो गाव जिबायदि जानो नागिरदों, गावनि बायदि जि थांखि बेफोरखौ जाफुंहोनायाव सोलोंदेरोबा साबसिनै आरो मोजाङै बा थाबै मावनो हायो। प्रेक्टिकेलि थियरिटिकेलि सबजोंबो सोलोंला। बा जि सोलोंबाय, गाव जादि जानो लाबाय बेखौ गोबारै माव। बादुला बायदि मावनो नाङा आरो स्पिडै माव। मोनसे स्ट'रि जों खोनायो, सेसा आरो खासेवनि जि बादायलायनाय, बेयाव बुङो सेसाया जेनोनो खासेवदों। आंनि नोजोराव बेखौ नैबे बायदि लायोबा खिन्थु मोजांसिन जायो। गोग्गानाय थानो मोननाया सेसाया गोग्गानानै जिरायना लानासो जादोंना बेयो। स्पिडै जुदि सेसाया जोबथा सिमासिम खारलांबाय थानायबा बे देरहाखायोमोन। बा बेयाव जिरायनांगौ गैया, गोबारै मावलांबाय था। दा बेखौ जेखि सान बिथाङाबो बुंलांदों, जिरायनांगौ गैया, मावलांबाय था, थांखि फारसे होसोलांबाय था। बाथियाव बुंदों बिथाङा सेंग्रा बादियै माव। जेनेबा सेंग्रा गोसो ला, बोरायनाय बादुला गोसो जानांला। गावखौनो जेननाय बेबायदि साननो मोननाय नङा। बा गोसोआ सेंग्रा बायदि थाबाय थानांगोन। देट मिन्स जस थानांगोन आरो गावखौ हागोन होननानै मोनसे जस थानांगोन। मानोना सेंग्रा बैसोआव बेखौ बांसिन हागोन होनना साननाया नुजाथिफैयो, सेंग्राफोराव थायो। थारमाने बैसो थानायाव बेबायदि खामानिफोरा मोनसे जस थायो आरो। बा बेबायदि सेंग्रा बादियै गोसो लानानै मावलांबाय था। दथियाव होनदों गासैबो रांनि थाखायल' नङा। बा आथिखालाव मोनसे जोबोर गिदिर जेंना फैगासिनो दं। मानसिफोरा सानो गासैबो थाखायानो गुदि होननानै। गोथौयै जुदि नायो, साक्सेस जानाय गोबां धोनि जानाय मानसिफोरखौ नायोबा, बिथांमोननि बुंनायफोरखौ खोनासङोबा आरो बिथांमोना जिबायदि मावलांदों बेखौ नायोब्ला राङानो गासैबो नङा। बिथांमोना गावनि मोजां मोननाय, गावनि साननाय, गाव बादियै मावलांबाय दं। बेयाव रांखौल' होसोआखै। रांखौल' होसोबा खामानिफोरा जाफुंहैया आरो जाफुंबाबो मोजां जाहैया। रांखौ होसोबाय था माबा गाज्रि साननाय फैनाय। मानो होनबा रांखौल' सानदों नालाय, बेयाव मोजां साननाय फैयाबा बिसना रांल'आ जानो हाया आरो। बेबायदि रांल' जायोबा गावनि जिउआबो मोजां जानाय नङा। अननायखौथ' रांजों बायना मोना।
मुंदांखा जानायखौथ' रांजों बायना मोनाना गोजोनै थानायखौथ' रांजों बायना मोनाना जाफुंनायखौबोथ' थोंजोङै रांजों बायना मोना बा गासैबो रांजों जाया गासैबो रां नङा बेनिखायनो गोदोर सिमां लानाय बेखौ मावलांबाय थायाबा रां फैनायनि एसे आयदा होदेरोब्ला बे सिमांखौ जाफुंहोनायाव अब्लाना फैगोन राङाबो बाय प्रडाक्टसो बेयो सिमांखौ मावफुंनो थांनायाव सिमांखौ जाफुंसार होनायाव जि खामानि मावलांबाय थायो बेयाव बाय प्रडाक्ट हिसाबै राङा फैयो आथिखालाव रां फैनाय बायदि एसे आयडिया सोदेरना होलांबानो जायो मावलांबाय था साबसिन मोजां मोननायखौ मावलां अब्लानो गावनि बायदि मावलांबानो राङाथ' फैखागोन मुंदांखा अननाय सनमान गासैबो फैजोबो बेबायदिनो इउनिक जानो होदों जोंखौ स्पेसियेल एक्सट्रा टाइप मानसिनि जुदाय नङा आरो खामानिया जुदा बयखौबो लाना खामानिखौ जुदायै मावो ओरैनोब्लाबो इसोरा जोंखौ इउनिकनेस हरखादों नोंनि आंनि बयनिबो महरफोरा बेबायदि समान नंजोबखाया माबा नङा माबा इउनिक दं आखुफोराबो रावफोराबो साननायफोराबो बेबायदि इउनिक दङ बेबायदि इउनिकखौनो साबसिनै जुदि मावलाङो इउनिक थासेयाव दंखायो नालाय जोंनियाव बेबायदि इउनिकै मोजां मावलांबा बेयाव बादायलायनाय बाथ्रा थाहैला होनबा इउनिकनेस दं बयजोंबो कम्पिटनि बाथ्रायानो गैला बेयाव जुदा जाखाबाय नालाय बेबायदि कम्पिट गैयि जायो इउनिकनेस थाबा ओमफ्राय बिजनेसफोराव जों सोरबा मावनायखौनो एखे टाइपै मावनो थांबाथ' कम्पिट जागोन बेखौ एसे इउनिकनेस महर होनांगोन बेबायदि जिखियानो जाया मानो बेखौ इउनिकनेस महरै जुदि मावो एसे जुदायै मावो अब्लानिया बेयाव कम्पिट थाया अब्लानिया बेयाव गावनो गावनि राजा बायदि जाहैगोन आरो बे मोनसे आयदानि बे मोनसे सिमांनि राजा बायदि जाहैगोन बेबायदिनो जेखि सानो जि फाइटिं कम्फु फाइटिं मडेल बे मडेला जेखि साननि बायदिखा बेयाव गुबुन सासे बेनि बायदि एक्जेक्ट मावनो हाखाया होनबा बेयाव इउनिकनेस दं बेबायदि इउनिक मावनाय बिथाङा हलिउडनि जोबोर मुंदांखा फावगिरि जाहैबाय हंकंनिब्लाबो बिथाङा हलिउडआवबो बेबायदि मुंदांखा सिनेमाफोराव बाहागो लानानै बुहुमनाङैनो मुंदांखा आरो रांखान्थियावबो गावबा गावनो जौगाहैबाय आरो ओमफ्राय 90आव होनदों बिथाङा साबसिनैनो माव जि मावनो लादों साबसिनै माव गावनिख्रुइ गाव दिनै हमना ला आं दिनै जा मावदों बेनिख्रुइ आरो साबसिन बेसे मावबावनो हायो गावजोंनो गावखौ कनभिन्स खालामना साबसिननिफ्राय साबसिन मावलांबाय थायोबा मा जायो साक्सेस लामाया मोजां थाब जाहैयो आरो गोबारै जाहैयो हर थाबैनो मोनहैगोन आरो आथिखालाव 3 इयार खमैबाबो 3 इयार्सनि गेजेराव नुजाहैगोन साक्सेसनि जि सिमांनि जि मुंदांखा जानाय साक्सेस जाहैनाय मोनसे लेभेल मोनहैगोन आरो जायाव बयबो फ्राय बे जि आयदायाव थांनो बे आयदायाव सिनायनो हानाय जाफ्रामहैयो बेखौ साबसिनै मावोब्ला गावजोंनो कम्पिट खालामना साबसिनै मावलांबाय थायोबा बेबायदि सिमांखौ मोनहैगोन गुदियाव होनदों मावलांबाय था जोंनिया मा जायो दोनथ'यो खायसे गियो बानाया सेंग्राफोरनि गोदान सेंग्राफोरनि एबा गोदान जोलैनि बांसिन बानाय नुदों आरो मानो होनबा आथिखालाव गेजेटफोरबो फैबायना मबाइलफोराव थाथाबनानै टाइम पास खालामनाया गोबां जाबाय दा बेबायदि बानायखौ नुजायो बानांगौ गैया मावलांबाय था नाजाथाबलांबाय था गावनि बायदि मावलांनायाव नाजालांबाय था आरो मोजां मोननायखौसो गावनि बायदि जाहोनायाव गावनि मोजां मोननायासो जाखायोना जा मावनो लादों बेबायदियाव मावथाबनायबो जाखायो जुदि गोसो होयो बा मावथाबलां अब्ला मोनहैखागोन बेबायदि बिदिन्थि जा बे बाथ्राया जोबोर गिदिर बाथ्रा जेब्ला इउनिकनेस मावनानै गावनि बायदि
मावनानै गावबादि जालांनानै जेब्ला मोनसे साक्सेस लेभेल मोनहैयो अब्लानिया बे एक्चुअलि गुबुननि बिदिन्थि बायदि जायो बेवहाय फल' खालामनो हायो एबा बिथांखौ नुना जाय मानसिया साक्सेस जादों बिथांखौ नुनानै गुबुनफोराबो बिदिन्थि महर लाना मावलांनो मोनसे गोहो मोनो आरो नाय उमुगा बेबायदि मावदों जेकि चानखौनो जुदि जों होनो नाय जेकि चाना जेरै हलिउडआव इमान हंकंनि जानोबो हलिउडआव सिट मोननायानो गोब्राब हलिउडआव बेवहाय एसेबां मुंदांखा फावगिरि जाहैदों बिथाङा गावनि बायदि मार्शियेल आर्टखौ लानानै जायखौ सरासनस्रा मार्शियेल आर्टखौथ' जोंनिफोरा मा होनो सिनेमायावसो हिट मोन्दों ओरैनोथ' बारा गोसो होखाया खिन्थु बिथाङा रियेलावबो रोंगो आरो बेबायदि सिनेमायावबो जोबोद मोजाङै बिथाङा फाव खालामदों बा बै जायफोरा जों बारा गोसो होयो बे मार्शियेल आर्टखौनो गावनि बायदि मावनानै गोबारै मावनानै साबसिनै मावनानै आरो मोजां मोननाय रांनि थाखायल' नङा मोजां मोननाय मावनानै बिथाङा साक्सेस जाहैनो हादों आरो दा बिदिन्थि जायो बिथांखौ जों बिदिन्थि महरै मोनो कुंफुनि जेकि चाननि जि कुंफु आरिमिन बेखौ जों बिदिन्थि महरै नुनो मोनो थ' बिथाङा बेफोर खान्थिफोरखौ लानानै जिउयै मोदोमै नाजानानै बेबादि बिदिन्थि जालायनाय खामानि मावदों आरो सेंग्रा बायदि दं दाबो बिथाङा थ' जोंबो बिथांनि बे मोनजि खान्थिफोरखौ लानानै जुदि मावलाङोब्ला जोंनि साक्सेस जाखागोनानोखा आरो बेयाव होमब्ला कमप्लिटबो थानाय नङा गावनो साबसिन जाहैगोन गावनो गावनिनो साबसिन जाहैगोन नालाय बे कमप्लिट थानाय नङा बेबायदि आयदाफोरखौ लागोन बे आसाजों बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना जेन बेखौ एसे नोजोर होना लानो नाजायो आं गावबो गोबांखौ लानो नाजादों बेबायदि फिन गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनगोन बेनि आसाजों साबस्क्राइब कमेन्ट लाइक आरो बेल आइकनखौ थुनायनि थाखाय रोजा रोजा खर' गंग्लायनाय थाबाय आरो दिनै बेयावनो दोनथ'बाय खुलुमबाय गोजोन्थों।